गंगारसिबो थांसिगोन मोनामबाय आं आलियानाव थांनो नागिरदों जोङो आलियानाव नै जाबाय नायलांबाय दा खोथिया फोबाय माइ गायनो खोथिया फोबाय दैनि नालाय जायगा बानायगोन कल्याण स्टेशन कटनी लोकेशन नायलांबाय थागोन देखायलांबाय थागोन मतलब ये काय मोटर ना स्टेशन कल्याण स्टेशन मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस के लिए 12 डिब्बों की तेज लोकल है। ये लोकल डोंबिवली, ठाणे, भांडुप, घाटकोपर, कुर्ला, दादर, भाईखला स्टेशन पर रुकेगी।